हाय लोगोफोर, नोंथांमोना बे भिडिअखौ लकडाउन समाव नुदों जानांगौ। प्रान्जल नार्जारिनि चेनेलाव आरो रमेन्सार बर' बड'लेण्ड निउस लाइभनि चेनेलाव आरो बुला बसुमतारी आरो देरहासार इस्लारिनि चेनेलाव बे भिडिअखौ नुदों जानांगौ। नाथाय आं दिनै नोंथांमोननो बे न'खरनि सोमोन्दै आं फोरमायो। बे न'खरानो जाबाय आंनि न'खर, आंनि बिमा बिफा। दिनै गोजोनथाव रादाब। मैया नोंथांमोनाबो प्रान्जल नार्जारिनि चेनेलाव नुखाबाय माखासे। आं दिनै आंनि चेनेलाव आं नोंथांमोननो गासैनोबो फोरमायनो सानो। दिनै जोबोद हेपि। आंनि आफाया दिनै जानो हाफिनबाय, लोंनो हाफिनबाय आरो मोजां देहाखौ मोनफिनबाय। जोंनि रायजो राजा, बर' रायजो राजानि आर'ज गाबनायाव आरो हेफाजाब होनायाव दिनै जोंनि न'खरा मोजाङाव फैफिनबाय। आरो अपारेशन खालामनांगौमोन जि बेयाव गोबां जोंनि बर' रायजोफोरा हेल्प हरबाय। डनेसन हरनायनि गेजेरजों अपारेशन साक्सेसफुल जाबाय। नोंथांमोना दसेनि उनाव नुनो मोनसिगोन, बिथाङानो रायलायनो हागोन। साफ्रोमखौबो आंनि आफानि मुङै आं खुलुमहरो। दिनै आं नोंथांमोननि अनसुंथाइ होनायनि गेजेरजों अननायखौ माब्लाबाबो बावनो हानाय नंला। बिनिखायनो आं जोबोद रंजानाय, गोजोननाय थाबाय। गोजोन्थों। खुलुमबाय रायजोफोर। दिनै रायजो राजानि अननायाव बेमाराव गोग्लैनानै थानाया दा नोंथांमोननि मददाव दिनै अपारेशननिफ्राय आङो रैखा मोनबाय। दा बेनिखायनो रायजो राजाखौ आङो साबायखर हरो। आं जोबोद गोजोननाय मोनबाय जे आंनि अपारेशननिफ्राय रैखा मोननाया जोबोद गोजोनथाव। जानोबो हाबाय, लोंनोबो हाबाय। आं बेनिखायनो रायजो राजामोनसिम आङो साबायखर हरनाय जाबाय। गोजोन्थों। खुलुमबाय रायजो राजा, आइ आफा, बिदा-फंबाय, बिब'-बिनानाव गासै साफ्रोम सायाव आङो साबायखर। खुलुमबाय रायजो राजा, आइ आफा, बिदा-फंबाय, बिब'-बिनानाव गासै साफ्रोम सायाव आङो साबायखर बावो। आंनि आफा नहा नार्जारिखौ दिनै थांनाय मास मोननै सिगांनिफ्राय बेमाराव गोग्लैसोना थानाय, बेखौ दिनै जोङो हास्थायै दिनै रायजो राजानि अनसुंथाइ मोननायजों लोगोसे जों दिनै अपारेशन साक्सेसफुल खालामनो हाबाय। लकडाउन समावब्लाबो रायजो राजाफ्रा जि थाइसे थाइनै बयबो अनसुंथाइ हरनानै दिनै जोंनि आफाखौ अपारेशन खालामनो हाबाय। साक्सेस जाबाय अपारेशना। आरो बेखौ पाइप बख'नानै बेखौ टेस्टिं नायबाय। टेस्टिं नायनानैजों लोगोसे बिनि पेसाबा क्लियार जाबाय, फायखाना गासैबो क्लियार जाबाय, जानाय लोंनाय क्लियार जाबाय। दा आरोबाव बिनो लास्ट फैगौ सप्तासेनि उनावहाय बेखौहाय चेकआपआव आरो 25 तारिखआव लिंहरबावदों। बेनो लास्ट। होमब्लाबो दा जोङो लास्ट हामबाय, हामनाय मोनबाय। गोबां बेखौनो साबायखर बावो। आरो बेबायदिनो जोङो रायजो राजा, आइ आफा, बिदा-फंबाय गासै साफ्रोमबो अनलायनानै बेबायदिनो मदद होलायगोन। आरो जोंबो सोरबा जायोब्ला जोंबो हानाय समाव जोंबो मदद होगोन। अननानै बयबो मेसेज होलाय, सोरनाव मा जादों, सोरनाव मा जाया, बेबायदिनो जों मेसेज होलायनानै जोङो बर' हारिखौ जोङो बिदिनो फोसाबलांनो एबा जौगाहोलांनो हानाय बायदि। आरो आंनि आफानि थाखाय दिनै आङो रायजो राजा, आइ आफा, बिदा-फंबाय गासै खस्थ' जानायफोरनि सायाव निमाहा बिनाय थाबाय। जेन रायजोफ्रा दुखु मोनाजासे आरो बेबायदिनो गोबांथार सुबुंफोर जायोब्ला बिदिनो सहाय होबावगोन होननानै आङो बिदिनो खावलायनाय थाबाय। आं मा बुंबावगोन, आंनि बुंनांगौआ एसेनोसै। आं नहा नार्जारिनि फिसाला फिलिप नार्जारि। जोङो लकडाउननि समाव जोंबो गाव थाखा फैसा खामायनो जेबो राहा हायैयाव रायजोनि अननाय मोननायखौ रोजा साबायखर बावो। खुलुमबाय, गोजोन्थों। जोबनायाव नोंथांमोननि साफ्रोमबो इउटुबारफोरखौ आङो बयखौबो हामबाय होयो, गोजोननाय होयो। गोजोन्थों।